Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा फाइनाली RRB नि आन्दाराव गोदान वेकेन्सि 9000 नि बारा साख्रि ओंखारबाय नोंथांना 10 पास निफ्राय खालामनो हागोन गासिबो जों क्राइटेरियाखौ नायगोन भिडिअखौ नायजोबजासिम अब्लानो बुजिगोन गुवाहाटीयाव साख्रि जागोन एग्जामा गुवाहाटीयाव जागोन अनलाइन जागोन आरो बिनि एप्लाइ जाबाय लास्ट डेटआ 8 एप्रिल सिम थागोन बैसोआ जोबोर बुरजा 18 निफ्राय 41 इयार्स जानाय लोगो नोंथांमोना बे पोस्टनि आन्दाराव RRB आव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दाखालि बावैसो मोनसे भिडिअ होदोंमोन आं जे थाबैनो RRB आव साख्रि ओंखारसिगोन होननानै दा फाइनाली अफिशियेल नटिफिकेशन लिंकआबो नोंथांमोना एक्टिभ जानायखौ मोनसिगोन दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलखौ गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जों फैखाबाय RRB नि अफिशियेल साइट गुवाहाटी जोनावहाय नोंथांमोना गुवाहाटी जोनावहाय एबा नर्थ इस्ट जोनावहाय खालामनांगोन आरो थाबैनो RPF GD कनस्टेबल SI 4000 नि बारा अल इन्डिया नोंथांमोननि वेकेन्सिनि लिंकआबो एक्टिभ जासिगोन आरो जेब्ला जायो आपडेटखौ मोनगोन दा फार्स्टनि अपसन बे अफिशियेल नटिफिकेशनावनो क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो जों बेयाव अफिशियेल नटिस मोनगोन लेटेस्ट आपडेट जों बेयाव क्लिक खालामबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो अफिशियेल नटिसखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन नोंथांमोना अफिशियेल नटिसखौ डाउनलड खालामथार बेयाव गासैबो गाइडलाइन्स दङ मानोना जोबोर बुरजा माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ नायजोबनो हाया बेखायनो पोस्ट वाइसआवहाय माने बिनि क्राइटेरियाखौ लाखिदों पोस्ट वाइसआवहाय बेसेबां फरायनाय बेखौहाय बेयाव लाखिनाय जादों दा RRB आव साख्रिया गोबाव जाबायमोन दा बेखायनो लकडाउन थाखाय आरोबाव 3 इयार्स बारायबावदों बैसोखौ दा जोंहा नर्मेलाव 80 निफ्राय 33 मोन नाथाय बारायनानै 3 इयार्स बारायबावदों बिथांमोना 33 इयार्सनिफ्राय आरो 3 इयार्स बारायबावदों बेखायनो 36 इयार्स मोनदों प्लास जोंनि ST आव आरोबाव 5 इयार्स बारा मोनो बेखायनो जोंहा 80 निफ्राय 41 इयार्ससिम जाहैबाय RRB आव साख्रियाबो गोबाव जाबाय नालाय स' बेखायनो लकडाउनजों बैसोखौ बारायना होदों बेखायनो जोबोर मोजां जाहैबाय नोंथांमोना जायफ्रा गोसो दङमोन साख्रि लानो एप्लाइ खालामनो दा जोङो बे पोस्टखौ नायोबा नोंथांमोना डिटेल्सखौ बेयाव मोनदों बे जाबाय PDF फाइल अफिशियेल नटिफिकेशन RRB निफ्राय फैनाय स' बेयाव नोंथांमोनाहाय नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय थानो हागोन देन जों बेयाव नायोबा बे पोस्टआ जाबाय टेक्निशियान लाइननि फैग्रोबाय आरोबाव थाबैनो ग्रुप D फैसिगोन RPF फैसिगोन आरो नोंथांमोना लेभेल 1 लेभेल 2 NTPC गासैबो साख्रिया फैबाय थासिगोन दा बिनि अनलाइन एप्लाइ लिंकआ दिनैनिफ्राय एक्टिभ जासिगोन 9 मार्चनिफ्राय लास्ट डेटआ 8 एप्रिलसिम थागोन आरो नोंथांमोननि एग्जामा थाबैनो जागोन आरो बे एग्जामखौ जेब्ला फैयो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन देन बेनिफ्राय पोस्टआ टेक्निशियान ग्रेड 1 दङ सिगनेलनि एन्ड बेनिफ्राय मोनसे जाबाय टेक्निशियान ग्रेड 3 दङ नोंथांमोना सिगनेल 1 एन्ड ग्रेड 3 मोनदों लेभेल 5 2 मोनदों आरो बेनि सेलारिया नोंथांमोना 29,000 निफ्राय मोनदों बा 19,000 प्लास बारायलांबाय थागोन नोंथांमोना जेब्ला साख्रि मोनजेनो अब्लाथाय नोंथांमोना 35 प्लास सेलारि मोनहैगोन देन बेनिफ्राय पोस्ट लाइ पोस्टआव भेकेन्सिखौ रानदों गासै 9,144 दङ स' बेनिफ्राय सेलारिया जेब्ला साख्रि मोनो अब्ला नोंथांमोना 35,000 निफ्राय जागायनायनि चान्सआ दङ मानोना गोबां एडिशनेल एड जालांबाय थायो देन जों नायसै दानिया माखासे क्राइटेरियाखौ दा फार्स्टआव एग्जाम जागोन CBT एग्जाम जागोन अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटीयावनो जागोन नोंथांमोना बेखायनो 250 एग्जाम फिस दङ नोंथांमोना एग्जाम हैबा आरोबाव बेखौहाय मोनफिननाय जागोन एटेन्ड जायोबा स' बेनिफ्राय नेगेटिभ मार्किंआ 1/3 दङ जुदि मोनथाम रं जाबा नोंनिफ्राय 1 माइनास जागोन अनलाइन एग्जाम होनांगोन नोंथांमोना आरो बेखौहाय गुवाहाटीयावनो हैनांगोन नोंथांमोना जेब्लायबो गुवाहाटीयाव एग्जाम जायो RRBआ स' बेनिफ्राय जों माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै जे जोंहा फार्स्टआव एग्जाम पास जाबाथाय नोंखौहाय सर्टलिस्ट खालामनानै डकुमेन्ट्स भेरिफिकेशन बेनिफ्राय लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै नोंथांमोननि साख्रि बेयाव जेबो फिजिकेल टेस्ट गैया नोंथांमोना खारनाङा मेडिकेल टेस्टआव 6/6 6/9 डिस्टेन्स भिजनखौ नायो बेखौथ' मिथिखागौ स' बेनिफ्राय बैसोखौ दांखि थाखाबाय 18 निफ्राय 41 इयार्ससिम हागोन डिसेबिलिटि पार्सन नोंथांमोनाबो बे पोस्टआव हागोन एन्ड माखासे काट अफ डेट हमनाय जादों बर्न डेटखौ हमनाय जादों बेखौ नायबानो जाबाय नै नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै आं बेखौ बुंबाय थाला गोबाव जागोन स' दानिया जोङो एग्जाम फिसखौ मिथिखाबाय 250 बेखौबो बुंला देन बेनिफ्राय जों दानिया थांसै माखासे डिटेल्सआव क्वालिफिकेशन स' क्वालिफिकेशना ओरैबायदि जादों पोस्ट वाइसआवहाय बेखौहाय क्वालिफिकेशन लानाय जादों दा फार्स्टनि सिलेक्शन प्रसेस नोंथांमोननि CBT अनलाइन एग्जाम बेनिफ्राय एग्जाम पास जाबाथाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन बेनिफ्राय लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै मोनथाम स्टेज दङ नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन RRBनि आन्दाराव नैबे टेक्निशियान पोस्टआव दा फार्स्टआव मिथिबाय एग्जाम जागोन बेखायनो एग्जामा 90 मिनिट्स दङ नोंथांमोना टटेल नोंथांमोना 100 कुइसन मोनदों 1/3 नेगेटिभ मार्किं दङ बेखौ नायदो ग्रेड 1 सिगनेलावहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना ग्रेड 3 आवबो सेम दङ स' बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि एग्जाम प्रसेसा सेम दङ स' बेखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो गासैबो सिलेबास दंखाजोबो आरो एग्जामाव सिलेबास नायबासो नोंथांमोना फल' खालामबासो पास खालामनो हागोन मानोना RRBनि एग्जामा एसे इउनिक जायो बेखायनो नोंथांमोना सिलेबासखौहाय फल' खालामथारनांगोन
So दानिया फैबाय भेकेन्सिनि सायाव अल इन्डिया 9000 खौहाय रानदों जन वाइसआवहाय बेखायनो जों मिथिबाय गुवाहाटी जनाव जों RRB आव जों एप्लाइ खालामनांगौ नर्थ इस्ट जन दंखायो बेखायनो गुवाहाटीआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन स' बेयाव नायोबा एसटि लाइन दङ नै बेयाव नोंथांमोना मोनदों दा पस्टखौ ओरैबायदि रानदों दा जोंनि गुवाहाटी एबा आसाम स्टेटआव 1300 नि बारा पस्टार दङ स' बेखायनो नोंथांमोना ग्रेड 1 आरो ग्रेड 3 आव नायै जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना बेयाव नायदोनै स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला एन्ड PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला So दानिया फैबाय क्वालिफिकेसना ओरैबायदि पोस्ट वाइसआव रानदों बेखायनो सिम्पल खोथायाव जुदि नोंथाङा 10 पास खालामनानै ITI दङ जेरैहाय इलेक्ट्रिशियान दङ फिटाराव दङ वेल्डाराव दङ नोंथांमोना मेकानिकेलाव दङ अब्लाथाय बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो स्क्रिनशट खालामना ला नोंथांमोना साबसिन जागोन जेरै जोङो प्रिस लेभेलाव नायोबा नोंथांमोना 10 पास खालामनानै जेरै ITI थानाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गावगाबागाव ट्रेडआव सेक्टराव थानाय जानांगोन दा जोङो सिम्पल खोथायाव जों इलेक्ट्रिकेलाव जोङो लानो हायो बांसिन जोंहा इलेक्ट्रिशियान दङ बेखायनो नोंथांमोना बे पोस्टआव दङबा ITI प्लास इलेक्ट्रिकेल एबा इलेक्ट्रिशियान बा फिटारावबा नोंथांमोना वेल्डाराव दङबा नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन बेखायनो नैबे PDF फाइलखौ नायदो गोबां पोस्ट दङ बेखायनो खिथाजोबोबा गोबाव जागोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै लादो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स' बेनोसोमोन RRBनि 9000 पस्टनि भेकेन्सिनि सायाव डिटेल्सआ नेक्स्टआव गोदान फैयोबा नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाना फैगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव